हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदननि ब्लग शप बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंहाथ' जोबोद टेनसन आरो दुखु बेफोरबायदि दुखु दाहाखौ बोरै बारहोनो हागोन बोरै मा खालामनो हागोन सानसेनि दिनखौनो बोरै बारहोनो हायो ओरैबायदि टेनसन ओंखायनो आं मा खालामबावगोन मा मागोन दुखु दाहाखौ बावगारनो थाखाय ज्राब बावगारनो थाखाय बायदि मैया बानायलाबायलायबाय आं नै नोंथांमोनहा जोबजासे नायलांथारदो स्किप खालामालासे नो स्किप आरो जाय आंनि बे मदननि ब्लग शप गोदानै हाबसनना नायदों अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लाइक खालाय शेयार खालाय कमेन्ट खालाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअआ जाहा थाहा जानला मोनला अबेबा लामायाव थाबायनाय अबेबा माबा जानला मोनलासो नोंथांमोनहा नो स्किप नायलांथारदो लोगोफोर आरो बिदिबा आङो देखायलांसै आं मा माबायाव दङ लोगोफोर माबायदि मडेलाव दङ आं देखायनि दे नै नुगोन दा नोंथांमोनहा बेखौनो न' स्किप नायलांथारनो हागोन दे सनाफोर आं माबायदि नै जानला मोनला भिडिअ बानायलाबायखादों ओमफ्राय आङो दा थौदो बिदिबा सनाफोर नायलांदो आयौ मा哎呦我的妈ओमफ्राय नायलांना दाख्लैना गायाखै भिडिअ दङ बेखौ होनोनो सम गैया ओमफ्राय भिडिअआ माबायदि जादों अननानै प्लिज कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबावदे लोगोफोर सनाफोर आं दा मा होननोथाय सासेयाबो उन्दुना दं बेखौ दोनथ'लायनायसो बानायबाय आङो देहाफ्राबो मोजां नङा सासेया ओमफ्राय आङो दुखु दाहा सब समाय दुखु दाहाजों टेनसनजों थायो खर'फ्रानो आलौजोबलायलायनाय मोनो बेनिखायनो आं मा खालायगोन मा मागोन दसे ओरैनो टाइम पास खालामलाबायलायबाय ओमफ्राय नै केमेरामेनबो गैबावामोन बेलाय नानिखौहाय लेंनानै बानायबाय आङो ओमफ्राय आं दा भिडिअखौ बेखिनियाव दोनसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमलायसिगोन बाय बाय